खुलुमबाय लोगोफोर आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन बयखौबो सुस्मिता नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोबाय लोगोसे आंनि अननाय मोजांनाय बयनोबो हरग्रोबाय। दायो आङो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों नोंसिनि गेजेराव माने जोंहा दिनै सबाइ ओंख्रि जागोन आरोखि। सबाइखौथ' गोबांनि न'आवनो जायोना गोबां मानसियानो, नाथाय सबाइ ओंख्रि जानोबा मारै खालामो बेखौ आं नोंसिनो खिन्थानो सानदों आरोना। थ' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर। नै फार्स्ट टाइमावनो सबाइखौ एवनानै लाग्रोबाय आरो गथायैनो। दाना एवखांबाय लोगोफोर। नै बेनिफ्राय बे गुदुं जाबाय नालाय दसे गुसु खालामनानै बेखौहाय हुख्रेमसै आरो। दाना उनखांबाय दाना रुनोसै कुकाराव रुनोसै। बेयाव दुन्दियाखौ दा होगोन। रुबाय लोगोफोर। दाना गाबबानो जाबाय। फाइनालि ओंख्रिया मोनबाय, सबाइ जहल ओंख्रिया मोनबाय। दा आङो टेस्ट खालामसै लोगोफोर। आङो बेयाव टेस्ट खालामसै। ओरैबायदि गरम जाबाय सबाइ ओंख्रि संनानै लोगोफोर। बेखौ टेस्ट खालामनानै दुगैहैग्रोनानैसो ओंखाम जानो हासिगोन। बरिया दुन्दिया गोरलै होलायलायनाय मोदोमफ्रुलायनायखा।